हेलो गाइस दिननि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दिनै माने भिडिअखौनो गोदान माबा मोनाखैना मा होनो कन्टेन्टखौनो बनायनो मोनाखै अखा हानायदो जेबो माबा गैयि जाना दोङो जेरावबो थांनो मोनाखै जेबोबो खालामनो मोनाखै बनायनो मोनाखै बेनि थाखाय दिनै गोदान भिडिअ फ्रेन्स फ्राइ एवना जानायनो नागिरदों नै आलु लाना फैदो ट्राइ नायनो सोलोंनो एवफेराखैबो जाफेराखैबो जायोना जाया मादि जायो माबायदि सट जायो आंनि एवनाया बेखौ जानायना नायनो र' माबायदि जायो नायनाय सानो दे होमबा ने बनायहोलांसै दैयाव नै एसां ओंखारबाय दरनियानो जाबायलै बेखिनियानो थोगोन एसां बुरजा बनायला माहायल'सो जानायगोन नावलाय दैयाव दसे सोमना दोनसै 5 मिनिटसो दा माहाय रुना लानोसै रुफ्रामनानै आधा मोनहोना लाखानोसै गोदौबाय दैया होना होनसै जाबाय खांनोसै मोनफ्रामबाय जाजालायसिगोनसो दसे बावबा डाइरेक्ट आलुआव माय कालार फोन र' कालार जानायनि कालार जाथिसैलै हालदि होना होबाय आं जात्रा होनायनि मावखांनायनोसै फार्स्टनिखौ जात्रा जोङो नै जानायनि र' मोनसे जात्रा बरियानो जादों फ्रेन्स फ्राइआ मोनजोब्बायानो नै माहायल'सो बारा जायासै दा चिलि पटेट' बनायनो र' मा चिलि पटेट' ना मा होनो नायनि गोथाव जायोना जाया आरो बेखौ फ्रेन्स फ्राइखौलाय आं दा मोनसे सानायनायाव बिराद गोथाव मोनदों मोनफायबाय एबार नै नैबे मा होनोमोन चिलि पटेट' नैबे फ्रेन्स फ्राइ नै आसार बेयाव माबाना जानोसै आसार माने माबा सस ससाव सोमबाय जाबाय बेराद गोथावखा जाजोबगोन आं हारसिं जाजोबगोन आं रावबो हा बेसारा एसे लुगैदों ओरैनो मानसिफोरा जासो एखौ गोथाव फ्रेन्स फ्राइआ गोथाव मारो जा बनायना जा गासिबो नाय सोलालायनो गोनां जादों
गेब्लेबाय नङाबा इयो बिराद गोथाव जाबावगौमोन गोथावसिनसो जादोंमोन गेब्लेजोब्बायना बियो हमथावा गेब्लेनायखौ दा मायाव हमना जागोन जे बाथोन सोलानायसो जाबाय आंथ' जानाया जाबाय थासिगोन लासै लासै जाना फोजोबनोसै आरोना बेनि थाखाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो नोंसोरखौ गासिबो भिडिअखौ नायना मोजां मोनदो आरो सोरबा जानो गोसोबा बनायना जा बिराद गोथाव बेखौ आं डाइरेक्ट बुंखायो गोथाव मोनदो खिन्थु आं ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायसिगोन ने गोजोन्थों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन गोजोन्थों लेट मोनजाहैबाय सोला गोथाव मोनद' लेट फायना लाबाय थाब मोनजागौमोन मोजाङैनो इलाय नै फ्रेन्स फ्राइखौबो होबाय ओमफ्राय बे चिलि पटेट' बेखौबो जागासिनो दे जालाय मोजाङै जा गोथाव जादोंना जायाखै गोथाव ना